खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव फरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जालायबाय मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांगोन होनना आसा खालामबाय थाम्बनेलावबो होना होखाबाय नोंथांमोनहा नुनो मोनखाबाय थारैनो एपीबी अदेबानि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड डक्टर अंजलि दैमारिनि बिथांनि दैदेननायाव मैया गसाइगाव जिल्ला एपीबीखौ दाफुंनानै लाबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदों। बेनि गेजेरावनो बाहागो लानानै डक्टर अंजलि दैमारिया बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय जेराव बिथाङा बुंथिदों थारैनो सिगांनि आगोलनि सरकारा थारैनो 6 शिड्युल अदेबानि बीटीसीखौ मोजाङैनो खुंदोंमोन नाथाय बीटीआर गोरोबथा जाखांनायनि उनाव दायो जायफ्रा पावाराव दङ गभर्नमेन्टआव दङ अदेबानि खेंसालियै बियो बीटीआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौनो बुंनाय जादों थारैनो बियो मोजां दैदेनाखै दायो बिथाङा बुंथिनानै होबावदों थारैनो बर'फ्रा 6 शिड्युलनि मोनसे मोनथाय गैयामोनब्लाबो एमेन्डमेन्ट खालामलायनानै जे 6 शिड्युल होबाय जायखौ मिनि स्टेट बुंलायलायो जायखौ मिनि कान्ट्रि बुंलायलायो दायो बेनि गोहोफोरखौ दानि जायफ्रा सरकार खुंबाय थादों बिथांमोनहा गैया खालामबाय अदेबानि बबेनिफ्रायबा थोंजोङै नङा खेंसालियायै गोजाननिफ्राय बबेबा दाबसे जायगानिफ्राय नैबे जोंनि 6 शिड्युल मोनखानाय जेनाखि गोहो मोनथाय बेफोरखौ दायो मोनसेनि उनाव मोनसे लांफिनदों बा बबेबा मोनसे गोजान जायगानिफ्राय सामलायहरगासिनो दङ बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दायो जेराव गोबां संग्रामनि गेजेरजों गोबां मानसि थैनायनि गेजेरजों नैबे 6 शिड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामलायनानै भारत सरकारा होदोंमोन दायो बेखौ मोनसेनि उनाव मोनसे गैया खालामदों अदेबानि बबेबा गोजाननिफ्रायसो खेंसालियायै सामलायहरबाय थादों दा बेफोरखौ गावनि मोनथायाव लाबोफिननो थाखायनो नैबे एपीबी आफादा जोनोम जादों होननानै बिथाङा बुंथिदों आरो बेनि गेजेरजों बिथाङा बे बाथ्राखौनो बुंथिदों दि थारैनो फैबाय थानाय इलेक्शनाव थारैनो बीटीसीनि जानाखि पावार फांसन गोहो आरो गाव खुंनो मोनथाय बेफोरखौ थिक खालामफिननाय एबा लाबोफिननायनि थांखियैनो बे आफादखौ दादों होननानै बुंनाय जादों। बेनि अनगायैबो जोङो नोजोर होनो हायो थारैनो मोनसे समाव एपीबीआ इलेक्शन गेलेगोन होननानै बुंबाय थादों दायो नाथाय इलेक्शन गेलेयाब्ला बिथांमोनहा गेलेहैनाय अबस्था जाहैयाब्ला लास्टाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौनो सापर्ट हैगोन नामा नैबेबायदि बाथ्राया हयथ'बा गोबांनि गेजेराव कनफिउज जानानै थाबाय अदेबानि सन्देह जानानै थाबाय मानोना बिथाङा मैया जि बाथ्राखौ बुंदों जेराव सिगांनि गभर्नमेन्टआ मोजाङै सामलायदोंमोन नाथाय दानि गभर्नमेन्टआ सामलायनो हायासै अदेबानि गुबुन दाबसे जायगानिफ्रायसो सामलायहरगासिनो दङ आरो मोनसेनि उनाव मोनसे मोनखानाय गोहोफोरखौ दायो लांफिनगासिनो दङ माखासे डिपार्टमेन्टखौ लांफिनगासिनो दं बेफोरखौ एसे नोजोर होनानै नायोब्ला थारैनो हाग्रामा महिलारिखौ मोनसे समाव हेफाजाब हैगोन नामा गोबांनि गेजेराव बियो मोनसे सन्देह जानानै थाबाय स' भिडिअखौ नायलांदो नोंथांमोनहा डक्टर अंजलि दैमारिया मा बुंलांदों जों दिनै सिगाङाव जोङो नुबोदोंमोन एसे थिगैनो सोलिनाय खिन्थु दा जों नुबाय स्पेसियेलि माने बीटीआर एकर्डनि उनाव बेनि केरेक्टारिस्टिकखौ लासै गैया खालामनो नाजादों आरो बेखौ जोंनि सासनाव थानाय मानसिफ्रा हमथानानै लाखिनो हानायाव फेलें जादों बेनिखायनो दिनै होखानाय बिफान थांफिनदों दिनै जोंहा संबिजिराव लिरनाय दंथारो बीटीसीआवहाय चिफ डेपुटि चिफ आरो स्पिकार डेपुटि स्पिकारा केबिनेट मर्यादा मोननांगौ आरो इएमफ्रा स्टेट मिनिस्टार्सनि मर्यादा मोननांगौ आरो एमसिएलएफ्रा एमएलएनि मर्यादा मोननांगौ बियो लिरनानै थाखानाय बीटीसीनि जि दफा बियो कनस्टिटिउसनाव थाखानाय थेवब्लाबो दिनै बीटीआरआथ' ओरैनो नामावसो फैदों नेमासो बे जादों नेम एन्ड स्टाइल खिन्थु सासनाथ' गभर्नमेन्टआथ' बीटीसीआनो दङ बे थाखानायखौ जों दिनै बाहायनो हायासै मानि थाखाय बेफोरखौ जोङो गसंथानानै जोंहा जि लिरनानै दोनखानाय दङ खारन चिफ मिनिस्टाराबो बुंखादों सोरकारा बीटीसीआनो संबिजितावबो बीटीसी हिसाबैनो बियो मोनसे दफा हिसाबै सोनानै दोनजानाय दङ थ' बियो माब्रै कार्टेल जाखो दिनै डिसि एसपिआ माब्रै जोंनि बिगोमा जानो हाखो दिनै जोंनि माखासे
बिफानफ्रा बोरै थांफिननो गोनां जाखो बा लांफिनजानो गोनां जाखो दिनै 6 शेड्युलनि केरेक्टारिस्टिकखौ दाननानैहाय बा नेवसिनानै कन्टिगुवास एरिया नङालासिनो दिनै गुबुनाव जायगा बारायदों जों लुबैयो बर' गामिफ्रा इनक्लुड जाथों हाबथों जों बेखौ अरायबो लुबैयो जेसेबां जायगा बारायो मोजां खिन्थु केरेक्टारिस्टिकखौ लाखिनो नांगोन आरो जुदि दिनै लासै लासै जुदि सेटेलाइट काउन्सिल बादि जालांनो हमोब्ला आरो बेखौ नाजाखागोन खारन जथेस्थ' पावारफुल 6 शेड्युला बेवहाय मानो जोंखौ मोनजानो लुबैनो एसेबां पावारखौ मोनजानायखौथ' लुबैनाय नङा सानफ्रोमबो बेबादिनो नोजोर होखाबाय थायो बेवहाय बेखौ काटिल खालामनो नाजाबाय थादों खिन्थु जोंनि खुंथायाव थानायफ्रा बेफोरखौ दाने गावनि गोहोजों स्टेन्ड होनानै जोंनि जि थाखानाय बेफोरखौ हमथानो हानांगौमोन दा हमथानो हानायाबो प्रब्लेम जादों खारन माइनरिटि गभर्नमेन्ट जादों दिनै गुबुन हान्जानि सोद्रोमाफ्रा बारा जाबाय जोंना खम जाबाय जायनि थाखाय दिनै गोसोबादि दाबि खालामनो हाया गोसोबादि बिख'नो हाया गोसोबादि मावनो हाया बेवहाय जों सानदों जे जोंनि इयुन जोलैनो जोंनि जि थाखानाय गोहोफोर बेखौ गाबथानानै जोङो होलाङाब्ला दोनलाङाब्ला अब्ला जों दायनिगिरि जागोन बेवहाय जोङो मोनसे गिदिर बिबान लानो थाखायसो जों बेखौ आवगायदों लोगोसे जि सान्थि जाय सान्थिखौ खालि खुगाजोंल' आं लाबोदों जों लाबोदों जोंनि सोरखारा लाबोदों बिदि होनबाय थादों बेखौ थारैनो जोंनि रायजो राजाफ्रा फिल खालामदोंना खालामाखै दिनै जायफ्रा बर'नि गोलाव संग्रामाव दुखु खस्थ' सहायनांबाय जायफ्रा बावसोमबाय मावसोमबाय नागारसारबाय जायफ्रा दिनैबो गोथां मुंख्लं हिसाबै जेलाव दङ जायफ्रा बे गोलाव संग्रामावहाय जिनाहारि जाबाय जायफ्रा मुंख्लं जाबाय जायफ्रा आथिं आखाइ बुख्रुब जाबाय जायफ्रा पुलिस आर्मिजों इनाय अनागारि खस्थ' खुफुं होजाबाय बिसोर गासैखौबो मान होनानै थारैनो गुबै सान्थिखौ लाबोनायनि थाखाय जों बिबान लादों खारन बे दिनै जोङो सिंहाय मानसिफ्रा जि असान्थि मोननाय बाथ्राखौ बुंदों बे जुदि गोबाव थाङोब्ला हयथ' खै बोसोरसोनि उनाव आरो माबा मोनसे जाफिननो हागौ बर'नि गेजेराव जों बेखौहाय होननानै बुंनो हाया बेनिखायनो जों बेफोरखौ लुबैया जाहाथे अराय समनि थाखाय जोंनि गेजेराव जि हा मोन्दों जि जायगा मोन्दों बेखौ गाबथानानै बे बिथावनो सोनारनानै जोंनि हांमा हांसानि आलादा रायजोखौबो जाहाथे मोनसे समाव मोनहैनो हायो बेखौनो जोङो जोंनि एपिबिनि नोजोरावहाय जोङो जेब्लाबो लाखिनानै आवगायदों बेलाय बोरै सोरनिबा भिक्टिम जानो हानो बेखौ जायफ्रा बुंदों बिसोरनियावसो सोंनांगोन मानो बुंदों बिसोरहा मा साननानै बुंदों हाग्रामानि पार्टिया BPF दिनै आं बेयाव फैगोनखाय आं बे पार्टिखौ नागारनानै फैनानैसो आं बे पार्टियाव फैदों बे रावनिबो भिक्टिम नङा सोरबा दाना होनायबो नङा जोंनि साननाया जोंनिखा आरो जोंनि उद्देश्यआ जोंनिखा बे क्लियार ओमफ्राय गुबुन हान्जाजों मालाबा रायलायनाय बे आलादा खिन्थु अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ सथंहै जोनोम जानाय आरो बेयाव जेखौहाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ मदद होनानै जोनोम होनाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि डिस्ट्रिक्ट कमिटि दानो थाखाय बे जथुम्माखौ लिंनाय जादोंमोन आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि हान्जानि आफादगिरि हिसाबै बेवहाय गोबां गुबुन गुबुन हारि रावारि आरो धोरोमारि रायजो राजाफ्रा फैदों दिनै बेयावहाय हाबफैदोंबो जोंनि पार्टियावहाय लोगोसे जितु डिस्ट्रिक्ट कमिटि बेखौबो मोजाङै दाफुंनाय जाबाय आं आसा खालामो बिथांमोननि गेजेरजों जोङो बे जिल्लायावहाय आरो रायजो राजानि खाथियाव बांसिनै थांनो हागोन बेयावहाय कंग्रेसाव थानाय मानसि दङ कंग्रेसनिफ्रायबो फैदों आरो UPPLनि खामानि मावनायबो फैदों लोगोसे तृणमूल कंग्रेसनिफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन बेबादि संगठनफ्राव ओरैनो मावनाय गावबागाव समाजारि संगठनफ्राव मावनाय सुबुंफ्राबो दिनै बेवहाय हाबफैदों जों बेखौ बुंबोगासिनो जे जोंनि बे हालामा जाबाय बर'फोरनि गोबाव समनि गुबुन गुबुन गौथुम आरो गुबुन गुबुन हान्जाफोरनि नांसोमनाय बावसोमनायनि फिथाइ हिसाबै जों दिनै BSc BTC आरो BTR मोनफैबाय आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जाबाय जे जदिव बर'फ्रा हाजोआरि ओनसोलाव थाग्रा ट्राइबेल नङा थेवब्लाबो 6 शेड्युलखौ हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो होआब्लाबो दिनै संबिजितखौनो आमेन्डमेन्ट खालामनानै बर'फोरनि गुबुन गुबुन समाव गोख्रोङै सोमावसारबाय थानायाव खर' गंग्लायनानै भारत सरकारा
बे जितु हिल्स ट्राइबनि थाखाय होनायनि लिरनानै थानाय संबिधानाव दोनजानाय जितु 6 शिडिउल बेखौनो सोलाय सोल' खालामलायनानै आमेन्डमेन्ट खालामलायनानै बर'फोरनो गिबि खेबनि थाखाय हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो होदोंमोन आरो बिनि जितु गोहो जितु क्षमता जितु केरेक्टारिस्टिक बेयो जोबोद गोजौ बेखौ माखासेया इभेन मिनि स्टेट होनो सोरबा सोरबाया मिनि कान्ट्रि होननानैबो बुङो बिनि जितु पावार एन्ड फांसन्स जिखिनि मावना लानो हानायनि बेबस्था आरो बे जाबाय गावखौ खुंनो हानायनि मोन्थाय गाव खुंथाय बेबस्था सेल्फ रुल एबा सेल्फ गभर्नेन्सनि मोनसे सिस्टेम बेयावहाय दिनै आन्दलनकारिफ्रा बा जाय हारिनो होदों बे हारिया गावनि बे होखानाय हानि सिङाव माबायदिहाय थागोन माबायदि जौगानाय खामानि मावगोन माबे बिफानाव माबायदि खामानि मावगोन बेखौ गावनो थांखि लानानै मावनो मोनो बेनो जाबाय 6 शिडिउलनि केरेक्टारिस्टिक खिन्थु जों दिनै सिगाङाव जोङो नुबोदोंमोन एसे थिगैनो सोलिनाय खिन्थु दा जों नुबाय स्पेसियेलि माने बिटिआर एकर्डनि उनाव बेनि केरेक्टारिस्टिकखौ लासै गैया खालामनो नाजादों आरो बेखौ जोंनि सासनाव थानाय मानसिफ्रा हमथानानै लाखिनो हानायाव फेलें जादों बेनिखायनो दिनै होखानाय बिफान थांफिनदों दिनै जोंहा संबिजिताव लिरनाय दंथारो बिटिसियावहाय चिफ डेपुटि चिफ आरो स्पिकार डेपुटि स्पिकारा केबिनेट मर्यादा मोननांगौ आरो इएमफ्रा स्टेट मिनिस्टार्सनि मर्यादा मोननांगौ आरो एमसिएलएफ्रा एमएलएनि मर्यादा मोननांगौ बियो लिरनानै थाखानाय बिटिसिनि जि दफा बियो कनस्टिटिउसनाव थाखानाय थेवब्लाबो दिनै बिटिआरआथ' ओरैनो नामावसो फैदों नेमासो बे जादों नेम एन्ड स्टाइल खिन्थु सासनाथ' गभर्नमेन्टआथ' बिटिसियानो दोङो बे थाखानायखौ जों दिनै बाहायनो हायासै मानि थाखाय बेफोरखौ जोङो गसंथानानै जोंहा जि लिरनानै दोनखानाय दङ खारन चिफ मिनिस्टाराबो बुंखादों सोरखारा बिटिसियानो संबिजितावबो बिटिसि हिसाबैनो बियो मोनसे दफा हिसाबै सोनानै दोनजानाय दङ थ' बियो माब्रै कार्टेल जाखो दिनै डिसि एसपिआ माब्रै जोंनि बिगोमा जानो हाखो दिनै जोंनि माखासे बिफानफ्रा बोरै थांफिननो गोनां जाखो बा लांफिनजानो गोनां जाखो दिनै 6 शिडिउलनि केरेक्टारिस्टिकखौ